मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं जथुम्माया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा मावफुं जथुम्मा खुंफुंदों। मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि शंकर बसुमतारिनि मेल सामलायनायाव बे जथुम्माया मेहेरगोनाङै जानानै थाङो। बे मावफुं जथुम्मायाव सोलोंथाइ, हा-हुनि जेंना आरो ओनसोल जौगानायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जादों होननानै मिथिहोयो। बे मावफुं जथुम्मायावनो बाहागो लादोंमोन मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मिरु इउबिपिअनि आखान्थि नेहाथारि अमरुत कुमार बसुमतारी, रत्न कान्त बाग्लारि आरो मिरु इउबिपिअनि स्पिकार बादल मोसाहारि, बिकेडब्लिउएसिनि इएम मथुरा बसुमतारीजों लोगोसे मरिगाव जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मुर्दुला खाख्लारि, मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि, मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बारग' BLTWS बायदि बायदि आफादनि मावथि आरो गोबां रायजो राजाफ्रा दिनै जिहेतु मरिगाव जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि जितु मावथि मेल, बे मावथि मेलाव आं फैनानै गावखौनो बे जिल्लायाव फैनानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोननायजों लोगोसे जों बे मेलनि जोहै जोंनि मावथिफोरनि गेजेराव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बोरै गोजोर आरो मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै गोजोर खालामनो हागोन, बेनि थाखाय जों गोबां बाथ्रा सावरायनाय जायो बेयाव जोंनि वर्कार्सफोरनि गेजेराव। आरो बेजों लोगोसे मरिगाव जिल्लानि बर' रायजोफोरनि थामोनथाखौ बा सोलोंथाइ बिथिंखौ बोरै गोजोर खालामनो हागोन, बेनि थाखाय माखासे बाथ्रा फोरमायनाय जायो। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों बोरैहाय थारमाने थाखानाय गुबुन गुबुन काउन्सिलफोरनिफ्राय बोरै साबसिनै दानानै लानो हायो, बेखौ मावनो थाखाय जोंनो गासैबो जोंनि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बा जिखुनु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जयै बे काउन्सिलखौ बोरै गोजोर खालामनो हायो, बोरै जौगाहोनो हायो, बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों रायजोनि गेजेराव माखासे बाथ्रा फोरमायो। आरो बेजों लोगोसे जोंनि हा-हुनि समस्या, हा-हुनि आरो सोलोंथाइ बिथिंनि आरो जोंनि रायजो जानायनि जिबिलाक बिथिं, बेफोरखौ गोजोर खालामनो थाखाय बेयाव बे मेलाव सावरायनाय जायो। दा आसाम सोरखारा जितु भुमि निति बाहायदों आरो मिशन बसुन्धरा 1आ जाना थांबाय, 6आ जाना थांबाय, दा मिशन बसुन्धरा 2 बे 2 मथेबा गभर्नमेन्टआ जितु इन्सट्राक्सन होदों बे मथे मावनांगौ। आरो बिनि बादैबो जोंनो भारत सोरखारा मोनसे 2006 सनाव 2006 मायथाइयाव मोनसे आयेन बानायना होदों, फरेस्ट राइट एक्ट। बे फरेस्ट राइट एक्ट मथेबा नोंथांमोना आयेनखौ फरायबा मोजाङै फरायबा मोनगोन। बे फरेस्ट राइट एक्ट मथेबा ट्राइबेल मानसिफ्रा 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जिबिलाक ट्राइबेल मानसिफ्रा जिखुनु रिजार्भ ओनसोलाव बा गेजिं ओनसोलाव थायाथों, बिसोरनो बे ओनसोलाव थानाय ट्राइबेल मानसिफोरनो हानि भुमि सत्त अधिकारखौ होनांगौ। आरो जों मिथिनो मोननायाव भारतनि गुबुन गुबुन रायजोआव बे आयेना जाजोब्बाय, खिन्थु माखासे मानि थाखाय आसाम सोरखारा बे आयेनखौ मावजोबाखै, बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नारसिनबाय थादों। दा मावदोंब्लाबो बे खामानिया खोब लासै जादों। दाख्लै सनितपुर जिल्लायाव रिजार्भ ओनसोलाव थानाय सनितपुर जिल्लानि बर'फोरनि थाखाय 1301 1301 जननो बे भुमि सत्त अधिकारखौ होबाय। आरो होनायाव माखासे जिल्लाफ्राव थारमाने बे खामानिफोरखौ खर्तकिया भाबै गोख्रै भाबै मावनो नागिराखै। बे मावनो नागिरैखौ जों सरकारखौ सोंखारिबाय थादों। आरो जों बुंबाय थादों गोबां गुबुन ओनसोलाव थारमाने इलेक्सन जादों, गुवाहाटि बादियाव खननै इलेक्सन जानायखौ जों सोंखारिदों, दाख्लै गवालपारा बादियाव इलेक्सननि नटिस होदों। बे बाथ्राफोरखौ जों सरकारखौ सोंखारिदों गोख्रों रावजों। जों बुंबाय थादों 2006 सननि फरेस्ट राइट एक्ट जितु बेखौ सम्पुर्ण भाबै मावफुंजोबागौमानि, कारजकरि जाजोबागौमानि जाहाथे खुनु ट्राइबेल मानसिफोरखौ इलेक्सन खालामनो मोना, बेखौ जों बुंदों। जिहेतु जों भुमिपुत्र होनना बुङो, भुमिपुत्रब्लाबो नोंथांमोना मोनथिनानै आसरित मोनगोन जे 50% ट्राइबेल मानसिफ्रा दिनैसिम थारमाने हाया गावनि नामाव गैया। सोरबा गेजिङाव दं, सोरबा रिजार्भआव दं। बेफोर हा हुखौ जाहाथे सरकारा थाबैनो भुमि सत्त अधिकारखौ होजोबो, बेनि थाखाय जों सरकारखौ नारसिनदों। आरो जोंनाव स्पष्ट उल्लेख दङ बे 2006 नि जितु फरेस्ट राइटआव सासे परियाला, मोनसे परियाला 30 बिगासिम हा मोनो। आरो दानि बसुन्धरा 2 नि मथेबा ट्राइबेल मानसिफ्रा 50 बिगासिम हा मोनो। गतिके दखलाव बेसेबां दं, बे हा हुफ्रा बर' ट्राइबेल मानसिफोरनि दखलाव थानाय हा हुफ्रा ट्राइबेल मानसिनि नामाव जाजोबनांगौ होननानै सरकारनिसिम जों डिमान्ड खालामबाय थादों। जों जिहेतु धुब्रिनिफ्राय लानानै सदियासिम जों बेरायदों बे हा हुनि थाखाय आरो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय। जों मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे समस्याखौ मोनबोदों। आरो जुदि जों गोख्रै खालामनांगौ होननानै जिल्ला बेंगिरिफोरखौ जों खावलायबोदों। जुदि नोंथांमोननि जिल्लायावबो आं दिनैसो गिबि फैदों,
नोंथांमोननि जिल्लानि बे सार्कुलावबो जुदि बिदि जादोंबा जों थाबैनो जिल्ला बेंगिरिखौ लोगो हमनानै गोख्रैनो मावनांगौ होननानै जों डिमान्ड मोनसे होगोन आरो आं जिल्ला आफादखौ खावलायलांगोन बेनि थाखाय जिल्ला आफादा डिसि अफिसाव थांनानै जोंनि जिथु बसुन्धरानि खामानि हा हुनि खामानि बे खोब लेहेमा गतियाव बे ब्लकआव जादों होननानै मोनसे अजद हैनांगौ होननानै आं जिल्ला आफादखौ मोनसे बिथोन होलांगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।